हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायहरनाय थाबाय। नै सनाफोर आङो दा साम' सायनो नागिरदों आरो साम'जों सबाय ओंख्रि जानो नागिरदों। नोंथांमोनखौ साम' सायनानै बरायहरनाय जाबाय सनाफोर। मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै आं दा साम' सायग्रोनोसै। लोगोफोर नै आं दा साम'खौ सायनोसै। आंहा दा साम'खौ दानखांबाय फुखांबाय नै रेडि खालामजोब्बाय। नै साम' होनसै नै बेखौ नोरसिं बिलाइ ओमफ्राय नै मैथा बांगाल एवनोसै साम'जों सबाय संनोसै आंहा लोगोफोर एबार साम'खौ संनोसै आङो थाव सेरबाय आङो थावा दुंबाय नैबे खुरैनि थावा दहाय मिलायनायनि थाखाय बेखौ खालि खालामनानै सोनानै दोनथ'दोंमोन आरो आं खुरैयाव दोनथ'दोंमोन। खारदैजों जा मोजां एवखानोसै आरो खारदै लाबाय एसे। साम' एवनाया जाबाय। साम'आव सबाय होसनबाय गोदौथोंसै। मैथा बांगाल एवबाय मैथा बांगाल मैथा एवनाया जाबाय दै एसे होनोसै। नोरसिं बिलाइ होनोसै मोदोमनायनि। सबाया रुइबाय। सबाय साम' बांगाल मोनबाय आरो लोगोफोर। लोगोफोरनि आंना ओंख्रिया दा मोनहां जाबाय। आङो दा मस्ला मस्लि होनोसै। मस्ला मस्लि सामब्राम गुफुर
मस्ला पाउडार जिरा पाउडार होनोसै मगा दुन्दिया होनोसै एसे आंना साम'जों सबाय ओंख्रि मोनबाय नै जानोसै एसे जानायनि संना दोनखानोसै सबाय साम'खौ फोरनि उनाव सबाय साम' ओंख्रि मोनबाय ओंखाम खुरबाय आंहा लोगोफोर ओंखाम जानोसै साम' सबाय मैथा बांगाल भाजासो हासबेन्डआ मालाय हालेवनो ट्रेक्टर माबागासिनो मा फोनो नागिरदों मा फोनो नागिरदों गोजां बोथोरनि मैगं फोनोसैब्रा लाफा थाफा मुला थुला नै ट्रेक्टर माबागासिनो हा दिनै मालाय ट्रेक्टर स्टार्ट होगासिनो आरो मुला फोखांनानै नै मैगं थाइगं गायनो होननानै हालेवनो नागिरदों आरो हासबेन्डआ ट्रेक्टरा गोजां बोथोर जानायखाय बांद्राय स्टार्ट जालानो गोजां हाबबाय गारिया सायायाव दोनबायबा हालेवनो बेहा ट्रेक्टर स्टार्ट होगासिनो आरो लोगोफोर नै आङो दा माइरंसो जावनो नागिरदों माइरं जावनो रेडि खालामनो नागिरलायबाय आंहा सनाफोर दिनैहाय माइरं जावनो बारा नागारग्रोनोसै आरो माइरं जावनो नागिरदों फांखायाव बे जुजाइखौ बारा नागारग्रोनोसै ओमफ्राय जावनोसै लोगोफोर आंहा नै दा माइरंखौ साफा खालामखांजोब्बाय आरो एबार सालिनोसै आरो अन्थाइ बासिनोसै गुन्दैया गैला बार नागारजोबखांबाय